खुलुमबाय आं दिनै आंनि सिनायथिखौ होनो सानदों आरोना आंनि मुङा जाबाय सुमित्रा सरगियारि आरो आङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि रौता बर' बाजार बेसिमारि गामिनि आरोना माने आं दिनै मोनसे खोथा बुंनो सानदों आरोना आंदि एसां नेशनेल गेलेबोबाय आं दिनै सासे हकि प्लेयार नेशनेल हकि प्लेयार आरोना आं दिनै एसां हकि गेलेबोबाय मान आं 2018 निफ्राय हकि गेलेबोबाय आं 8 बार नेशनेल गेलेबाय आरो डिस्ट्रिक्टआथ' डिस्ट्रिक्ट बहुत गेलेबाय किन्तु दिनैसिम माने आंखौ माने आंनि डिस्ट्रिक्टनि माने रावबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जोंनि माने हकिनियानो जा स्पर्ट्सनि रावबो आंखौ सिनाया आरोना बिराद दुखु मोनो आरो आङो ओमफ्राय दा आंखौ अन्य डिस्ट्रिक्टनि मानसिफोरा सिनाय मोनो आंखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दिनै मानसिफोरा सिनाय मोनो सारमोन प्रेसिडेन्ट सारमोन डिअस सारमोना आंखौ सिनायजोबो आरो इथिं नगावनि सारमोना आंखौ सिनायजोबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गासिबो हकिनि जोंनि सिनायजोबो बङाइगावनि आंखौ सिनायजोबो नाथाय जोंनि उदालगुरिनियाल' सिनाया आरोना आं बेखौ बिराद दुखु मोनो आरोना दिनैसिम माने आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय जेबो माबा मोनाखै माने सापर्ट मोनाखै आंहा दा नेशनेलनि मेडेलबो दंबावो थेवबाबो माने आंखौ दिनैसिम उदालगुरिनि रावबो सारमोना सिनाया मेममोना सिनाया आरोना ओमफ्राय आंखौ नगावआव थांबा आंखौ नगावआव बेसां माने बरायो माबानानै जों सासे नेशनेल प्लेयार मेडेलिस्ट प्लेयार होननानै बेसां सनमान होयो बेसां माबा खालामो आरोना सिनायथि होयो जेराव थाङो बेयावनो माबाफोर मिटिं प्रग्राम जाबोला एसां सारमोना माबायो सिनायथि होयो आरोना नाथाय आं मोनसेल' खोथाखौ बिराद दुखु मोनो आरोना माने जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि रावबो आंखौ सिनाया आं बेखौनो बिराद दुखु मोनो दा आं 8 बार नेशनेल गेलेबाय 8 बार नेशनेल गेलेनायावहा आंनिया मेडेलबो दङ आरो डिस्ट्रिक्टआथ' डिस्ट्रिक्ट बहुत मेडेल दङ किन्तु आं मानो थाखाय उदालगुरि टीम जानानै गेलेया होनना बुंबा उदालगुरि टीम जानायानो बारा गोबाव जायाखै 1-1.5 बोसोरल'सो जादों उदालगुरि टीम ओंखारनाया आं माबायदि जेनेबा आरो माबायदि थांनो बेयावहा बे टीमदो इमान गोरलै गोरलै गथ'फोर आंनिया आरो बैसोआबो दायो जाबाय नालाय सिनियरनि एज जाबाय नालाय बिनिखायनो आं माने दा उदालगुरि टीम जानानै गेलेनायनि 11आवहा क'क्राझार सायावहा स्पर्ट्स अथ'रिटि अफ इन्डिया क'क्राझार सायाव आङो जइन जादोंमोन बिनि उनाव 27 जानुवारियावहा आङो न'आवहा आं हारसिंनो माने हस्टेलाव थालानानै आङो रिजाइन होनानै फैनाय जाबाय आरोना बेनो आरो खोथाया ओमफ्राय आं दा माने बिराद दुखु मोनो आरोना उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय आं